हेल' लोगोफोर, दिनै 13 अक्ट'बर आरो बे 13 अक्ट'बरसिम जेसेबांनाखि गोनांथार रादाबफोर माने नेशनेल आरो इन्टारनेशनेलनि आरो बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्स बेखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोनलाय। दा बेयावहाय फारि फारि नायलांबानो जाबाय, जोबजासिम नुनो मोननाय जागोन। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे 12 अक्ट'बराव बोसोरफ्रोमबो वर्ल्ड आर्टिस्टिक्स डे फालिनाय जायो। देग्लायनि वर्ल्ड आर्टिस्टिक्स डेनि थीमा जाहैबाय डु नट डेली, बेनिफ्राय कानेक्ट टु डे। बे जाहैबाय देग्लायनि वर्ल्ड आर्टिस्टिक्स डेनि थीम। दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लानो नांगोन। आर्टिस्टिक्सआ मा जाहैबाय, बे मोनसे रोखोमनि बेरामानो, बे आथिं जरा जरा, आखाइ जरा, हारा जरा जरायाव जायो, बयबो मिथिगौ। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन 12 डेजों, माने मोनफ्रोमबो दाननि 12 अक्ट'आवहाय मा नेशनेल बा इन्टारनेशनेल डे, सेलिब्रिटि डे फालिनाय जायो। दा बेफोरखौ नोंथांमोनहा फारि फारि नुनो मोननाय जागोन। बाहाय जथायनानै होफानाय जादों गासै गोनांफोरखौ। गासैबो मासनि 12 अक्ट'आव गैजोबा, माखासेयाव दङ। दा जानुवारिनि 12 हिसाबै नुनो मोननाय जागोन नेशनेल इयुथ डे। बेनिफ्राय फेब्रुवारिनि 12 अक्ट'आव हिसाबै नुगोन नेशनेल प्रडाक्टिभिटि डे। बेनिफ्राय मार्चनि 12 अक्ट'आव नुनो मोननाय जागोन वर्ल्ड किडनी डे। बेनिफ्राय मे 12 मेआव नुनो मोननाय जागोन इन्टारनेशनेल नार्स डे। बेनिफ्राय 12 जुनाव नुनो मोननाय जागोन एन्टि चाइल्ड लेबार डे। बेनिफ्राय 12 आगस्टआव नुगोन इन्टारनेशनेल इयुथ डे। दा बेफोरखौ नोंथांमोनाबो नट खालामना लाफाबानो जाबाय। बेनिफ्राय बाखि 12आव बारा गोनां गैथ'वा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव फ्रेन्स अपेन 2020नि मेन्सनि टाइटेलखौ सायख'नाय जाबाय दा बावैनो, आरो वमेननिखौबो सायख'नाय जादों। दा बेवहाय मेननि हिसाबै सोर देरहाखो, बे जाहैबाय राफेल नाडाल, बिथाङा देरहाबाय। आरो बिथाङा स्पेन हादरनि। आरो स्पेननि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथिनो लुबैदों, बाहाय नुगोन स्पेन केपिटेल मेड्रिड। मनार्स हिसाबै माने फोलेरफारि बादि राजा हिसाबै दङ फिलिप VI। बेनिफ्राय प्राइम मिनिस्टार दङ पेड्र' सेन्जिस। बेनिफ्राय कारेन्सिया जाहैबाय इउर'। बेनिफ्राय फ्रेन्सनिनो जा अपेन 2020, नैबे दा खिथानाया मेन्सनि। एबाराव वमेन्सनि पार्टनिफ्राय सोर देरहादों, बे जाहैबाय नोंथांमोना नुदों इंगा सटेक, बिथाङा नुनो मोननाय जादों। इंगा सटेक बिथाङा देरहानाय जादों। बिथाङा पलेण्ड हादरनि। दा पलेण्ड हादरनि सोमोन्दै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव जे भारतनि बबे रायजो बा इउनियन टेरिटरिया बावैसो गिबि खेबनि थाखाय ट्री प्लान्टेशन पलिसि फोसावखो होनदों। बेखौ एसेम्ब्लियाव पास खालामनानै बिथांमोना फोसावबाय, आरो बेयो भारतनि गेजेराव गिबिसिन रायजो बा स्टेट एबा इउनियन टेरिटरि जागोन। बे जाहैबाय दिल्लीया बेखौ प्रि प्लान्टेशन पलिसिखौ फोसावनाय जाबाय होनदों। बिथांमोना बिल पास खालामनानै फोसावबाय। दा दिल्लीनि सोमोन्दै सिगाङावबो खिन्थाखांबाय, चिफ मिनिस्टार अरबिन्द केजरिवाल जाना दङ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव भारतनि आरो नेदारलेण्ड, बे मोननै, भारत आरो नेदारलेण्ड, बे मोननै हादरनि थाखाय गोदानै एम्बासाडर सायख'नाय जाबाय। बे गोदान एम्बासाडरा सोर जागोन, बे जाहैबाय प्रदीप कुमार रावत बिथाङा। दा नेदारलेण्डनि सोमोन्दै नोंथांमोनहा नुगोन नेदारलेण्ड केपिटेल आमस्टारडाम। बेनिफ्राय मनार्स एबा फोलेरफारि राजाया जाहैबाय उइलियाम आलेक्जेन्डार। बेनिफ्राय प्राइम मिनिस्टारा मार्क रुट। बेनिफ्राय कारेन्सिया बिसिनाबो इउर'। बेवहाय नुगोन नाम्बार 5आव वेस्टार्न कलफिल्ड लिमिटेडआ गोदानै चेयारमेन आरो मेनेजिं डाइरेक्टर थिसनबाय। बिथांमोना सोरखौ थिसनखो बे बारावहाय, बे जाबाय मनज कुमारखौ थिसननाय जाबाय। माया वेस्टार्न कलफिल्ड लिमिटेडआ चेयारमेन आरो मेनेजिं डाइरेक्टर गोदान। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6, बावैसो बयनिख्रुइबो बांसिन सालफार डाइ अक्साइड प्रडाक्सन खालामग्रा हादर हिसाबै बबेया फोसावजाखो होनदों। बे जाहैबाय जोंनि भारतआनो फार्स्टआव मोनदों, सेकेन्डआव रासिया, आरो थार्डआव चाइना मोननो हानाय जादों, मोनथाम। दा बिसोरो बयनिख्रुइबो सालफार डाइ अक्साइड बांसिन प्रडाक्सन खालामग्रा हादोर हिसाबै मख'जाबाय होनदों। सालफार डाइ अक्साइडनि दिन्थिसिनखौ नोंथांमोना नुगोन SO2। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7, प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 100 रांनि काउरि कइन्स बान्था हिसाबै सोरनो फोसावखो होनदों। दा बावैसो फोसावदों बेखौ विजया राज सिन्धिया, बिनो फोसावनाय जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 8आव नुगोन बावैसो बबे बेंकआ गोदानै मानव ATM मुंनि मोनसे ATM लन्च खालामना होगोन। मानव ATM मुंनि, बे जाहैबाय पियान' पेमेन्ट बेंकआ फोसावना होनाय जादों। बेनिफ्राय फिनलेण्ड हादरा जेन्डार इकुवेलिटिखौ फोसावनो थाखाय सानसेनि थाखाय प्राइम मिनिस्टार हिसाबै सासे उन्दै गथ'सा हिन्जावसाखौ थिसननानै होनाय जादोंमोन। बे जाहैबाय आफा मुर्त, बिथांखौ थिसननानै होनाय जादों। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय, फिनलेण्ड हादरनि थाखाय सानसेनि थाखाय PM। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 10आव रिसेन्टलि, माने गोदानथारै जाय मुख्यमन्त्रि स्वराजगर जजना हिसाबै
बबे रायजोआ फोसावखो होनदों मुख्यमन्त्रि स्वराज गर जजना बे स्किमखौ फोसावनानै होदों उत्तराखन्ड रायजोआ। आरो उत्तराखन्डनि सोमोन्दै नै साननैसो बा नै मैयानि भिडिअआवबो दंमोन, नोंथांमोनहा नुनो मोन्दों उत्तराखन्डनि सोमोन्दै, बेखौ नायना लाबानो जाबाय। दा बेखिनि एसेनोसै। गुबुननि बा सिगांनि भिडिअफोरखौ बा सिगांनि कारेन्ट एफेयार्सफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थानानै नायबानो जाबाय। आरो नैबे ब्लग पेजनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेयाव थानानैबो फरायहैनो हानाय जागोन आरो नट खालामना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।